खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं अरायजुगामि। खन्थाइखौ लिरदों इस्टार दैमारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। अरायजुगामि। सिमां रायजो बे बुहुमाव, हाजों दाजानाय देहा मोदोम, बिबार बायदि जिउखौ लानानै मा थांखि लानानै दावबायदों नों, ओइ जोहोलाव? सानदों नामा नोङो गुबुनखौ निदानाव खोख्लैनानै गावहा गोजोननायखौ लानो? नाथाय फैमालसो जागोन नोंनि बे साननाया। हास्थायदों नामा नोङो गुबुनखौ सिथारनानै गावहा धोनि जानो? नाथाय गोसोखां नोङो सोरगो रायजोनिफ्राय नोंनि जिउआ अराय गोजानाव थानो। नोरोगनि रायजोआ बेसेबांबा गिलु बालु खोमसि, अराय दुखु हांमाजों बुंफबनाय। गसाइखौ बावगारनानै, आंनि थार अननाय मोजां मोननाय होनायखौ बावगारनानै, मुलुगनि धोन सम्फथिखौ लुबैनानै अराय सुख सान्थि थानो मोनगोन सानदों नामा बे संसाराव? नाथाय बे संसारा नोंनि जिउनि अराय जुगामि नङा जिउ। नोंनि गोसोनि मन्दिरखौ गोथार लाखिनानै गसाइनि फैफिननाय समखौ सिरि मोननानै नेनानै थादो। गाज्रि लामा संसारनि लुबैनाय हास्थायनायखौ लानो दासानसै सुनि, एसेबां अन्थाइ बिखा दाजासै सना। एसेनोसै, गोजोन्थों।